नोंथाङा बिटिआरनि हाग्रा बिफाननि साख्रिनि मासियाव थिसनलाइ गथायदों नामा? दासान्दि बिटिआरनि हाग्रा बिफाननि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि थिसनलाइ गथायनाया अफलाइन सोलिगासिनो दं। बेनिनो बयबो एप्लाइ खालामनो होंगो दोंगो। बे एप्लाइनि जोबथा समसिमाया फैगौ 3 एप्रिल अक्ट'आवनो। बेनि थाखायनो बयबो थाबैनो एप्लाइ खालामना लानो क'क्राझार सोहोराव मानसिफोरनि होंगो दोंगो। बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो गुदियाव मा नांगौ नोंथाङा मिथिगौ ना? गिबियावनो नोंथांनो नांगोन IPO नङाब्ला ट्रेजारि चालान। बे IPO एबा ट्रेजारि चालानखौ मोननाया मोनदों साफा सानैयाल'। IPO बेबो थोजासे नङा। थोंजोङै लिरना होखानाय दं पस्ट अफिसाव IPO स्टक आउट। माब्ला मोनगोन IPO? बिदिब्ला थुदो ट्रेजारि मावख'आव। होख्राव होख्राव गाबज्रिदों मुं। बेयो जादों चालान दानखांनायनि बान्डोल, बाखसै बाखस चालाननि बान्डोल। रावबो मोजाङै मिथिया थारैनो चालाना दानजानाय ना दानजायाखै। सोरबाया गोदानै दाननो थियारि जादों, सोरबाया सानसे सिगाङावनो होखादोंमोन नाथाय मोनाखै चालान। आथिखाल मुगायाव गासैबो जब एप्लाइ बायदि रोखोमनि अफिसियेल खामानिफोरानो अनलाइन जायो। नाथाय बिटिआरनि बे हाग्रा बिफाननि अफलाइन एप्लाइ खालामनायजों लोगोसे IPO चालान दाननानै फर्म साबमिट खालामनांगौ बेबो थोजासे नङा। बेयो आथिखाल मुगायाव थारैनो बेसेबां गनायथाव होनना नोंथाङा साननो हायो? Bimani Bromo, Ojen Nazare, Joduraba, Atorke Islare, Otol Bosmutare, Onok Musari, Mati